18,000 बेतन मारनाय जोंना 18,000 बेतन मारनाय जोंना 18,000 बेतन मारिनाय 18,000 बेतन मारिनाय 18,000 बेतन मारिनाय जोंहा रायजा रय पुसु गया ब जागानि फाय नों जामरा कतनि रतनपुर जामरा कतनि फायौ ब स्कुलाव माइमि सं बर' जामरा स्कुलनि ओंखार नरक ता बोसों मान नों 2,500 बाय फसया पुसु गया 18,000 मा खायनाय 18,000 मा खायनाय बेतन दिनै ब जागा डेपुटेसन खायपाय आगरतलाव आगरतला बुसु बसर ओंखा माइमि सं माने 22 बसर nga 22 बसर निन बुंताम आन बुं पिजुस दे बर्मा नादे जागा दाका सफां लाइ टंखा ब्रक लाइ लाइनान बागै लाइ खापांने ताकक ताइ बखक सं आगरतलानि बरजों हाई सेकेन्डारि स्कुलनि सिमितै मिड डे मिल साख्रि खायनाय सेबुक खायनाय रक ब्रक साफिसियान बेतन मायानि बागै 2,500 बेतन बारेवै 18,000 बेतन खायनायनि बागै आगरतलानि राजधानी आगरतलानि थिक थाइ जागान सिमि ब्रक त्रिपुरानि सीएम डक्टर मानिक साहा बाय मालायनानि बागै लाम रैखा तामनिखौ ब्रनि डिमान्ड 10टा ब्रनि डिमान्ड दङ ब्रकनो पेन्सन खायनानै ब्रकनो 18,000 बेतन खायनानै ब्रकनो रेगुलार सेबुक खालायनानै अमाहाय दाबिबाय ब्रकनि दाबिनो बुसुक जारातै सरकार गभर्नमेन्ट हापां ब्रकनो नायनो जों अब नरकनि बुसकांगा फुदुंनाय अर जारा ब्रक जे लाहा निसिमि हिमै फायमानि ब्रक बाय बाहायनो कगलाम सालायनाय खाबांनि ताकक ताइ बखक सं मिड डे मिल जे साख्रि खायनाय सेबुक खायनाय सीएम त्रिपुरानि सीएम बाय मालायनानि बागै उत्तर गेट अर किसा कासु जाका बर हायना हाय बेसेर सिरिगै थांलाय माने मांखलि नरक नगै तखना यां किसा साख्रि यांग किसा फुनुकदि ब्र जागाना कासु जागलाय तंखा तिनि डक्टर मानिक साहा त्रिपुरानि सीएम बाय ब्रकनि अकक रकनो ब्रकनि दुखुनि कक रकनो ब्र साइड मानो माया साइमेको अ जागा बेरिकेड खलायो अर पुलिस रक बाहायना कासुका यां किसा फुनुकदि पुलिस रकनो किसा फुनुकदि अर कासु जागलाय तंखा ब्रक आं अर जे फाइने रक बाय कक सानाय तामो खायन फायमन तिनि रेलि तामो खायन फायमने जोंअर सिनि दाबिनो नाय फायमन नरकनि दाबि नरक साबो बाय मालायना फायतिनि मुख्यमंत्री बाय मालनि फायो मुख्यमंत्री बाय मालाय द मानो अरसे कासु जागै तंखा तब जों मानिया मालायना जिसकबरा नरकनि दाबि तामो जों 12 मासे जों बेतन बारेनानि बेतनबो जों मानताबो नरक जे खायतं माने 2500 मानो 2500 का मानो मासो त 2500 मान मासे 2500 मास मासे जों थिंमते बेतन माया आमबागैना जों दाबो गर लेर खायनो फायो बोसोक नाय नरक मास जों मासिक 18,000 थाखा नाय दङ 2,500 ने 18,000 18,000 जों 2,000 2-1 4 मास 4 बोसोर खा जों बेतन थिग मते माया नोंला ब जागा सं आं ब स्कुल गामन ठाकुर बियार साइड जाबो आबाय ताकर जलानि बुबं तामा बुबं सम्बु देबरमा खापांनि ताकताइ बखक सं ब्रक अ जागासे पुलिस रक बाय कासु जाग बाहायं दंखा नायदि ब्रक यां पारङै माय आङै दंखा यां तैबो नाय मोथां रक गारि फाय दङ ब्रक दिनै त्रिपुरानि सीएम बायति मालाया ब्रकनि जे बेतन बारनानै ब्रकनि जे पेन्सन 5 लाख टाका आर्थिक सहायता प्रदान पतिरपट ब्रकनि डिमान्ड 10टा डिमान्ड दङ 10टा डिमान्ड 9टा डिमान्ड कक रकनो ब्रक दिनै त्रिपुरानि सीएम बाय कक द साइमानो ठीक उत्तर गेट आगरतलानि उत्तर गेटनो ब्रक कासु जागै दंखा ब्रक यां पारदङ मानो माया अब साइमेया केन्तु 10,323 जना जे टिचार तंनाय रकनि स्लाइबो मिड डे मिल सामं खायनाय मिड डे मिल काम खायनाय ब्रक ताइबो 11,000 नि ऊपर ब्रकनि तंग कर्मी ब्रक सामं खायनाय ब्रकनि फ्यूचार न नासिगिनो ब्रक दिनै अ जागा आन्दोलन अंखरका आगरतला त्रिपुरानि राजधानी आगरतला हाय थाइ जागावा आं दिनै अ जागा फायसक उत्तर गेट ब्रक जेसा केसे बेसेर खलायपानो ब्रक पारङै दिनै ब्रकनि डिमान्ड सानान बागै फायलायजाक नायदे ब्रक लान का फायका मुख्यमंत्री त्रिपुरानि सीएम बाय मालायनि बागै लामरे लायो ताबो ठीक नरक नगै मांखाना उत्तर गेट आगरतलानि उत्तर गेट ब्रक हाय लाम रैखा ब्रक पुलिस रक बाय कासु जाफनो आबनो कासु ब्रक हाय लाम रैखा आबनो मानियावै ब्रक जेसा खायफनो तिनि मालायनि नमन माइमो सं नाना अरे हिमदे ब पाराने
रामनगरनि रामनगर हाई स्कुल गोसो बसर खानों संमाने आं 30 बोसोर काखाना 30 बसर मासो बोसोमान आं मास 2,500 मानो 2,500 रांखा थिं मते दमान तong माया 2,500 3 मासे रो 2,500 रां दबां कबां दमान ताव बां ना रां द कमं जाक कम यान देबा तेबो कबां खायना मोसंगो गोबां खालि मोसंगो ना बुरा बातारावनि सासे किसा बान्द्रब सिता ना बुरा बाताराव से 2,000 मानै दङो जोंके जोंले संनाय कष्ट खालाय जिरायनो सारनाय खारनाय जों तामा 2,500 बा जों ताम पुसंनाय जाला बुरा बाता बाय समान रे सिंगा बाना दे तेबो गोबां खायना मोसंगो 11टा समाया बर्डिं फाया के सु सारिं चिति मा थांगो नों बोसो खायना मोसं आं दा आं खालायनाय बोसो माना मोसं रां बोसो माना मोसं रां दा बेतन 12,000 18,000 खेला 1,000 बायंगलाक 18,000 सानै दंब्लाय करन रं नार खाता सुजाक जे गा 18,000 मांगला ताइसा चलेनाय ना दाइसा सरकाति दरि न आबो भगवान से सैमानसिना निन बुं साग्रे दे लीलारानी लागानि फायके नों आं खाय तेलेमरा दुसकिनि पारा करो स्कुलनि अरे हंका तामा खायना फायतिनि न र सुं अरो सिकाम मुन्दिने अरो सिनि सार जंनो सुं देबदे सुnya फना फायो तामो डिमान्ड दं तामनो सानानि फाय जों सिनि बेतन सिनि मान थाइनो सुं सानानि फायो जों आसु बसरंबो सिनि मासे मासे सुं बेतन माया हाका 3-4 माससे सुं एक बारे बेतन आबो 25 नने साकिरि के ताम साकिरि सुं मी दामि कुकान हाबा स्कुल संनाय र नों ब स्कुल सं आं पारा करो स्कुल बोसोक मान ताबो बेतन मानै दं माने मासो 25 मात्र 25 से मात्र 25 सिंगासो बाय जों सिनि बुसाबुतै रंनो जों चारक माया हायनि बागनिसो जों मो हायनि बागनियो जों इको सिनि मासो 25 मात्र आसो बाय पुसौया पुसौया सार जों आसो बाय पुसौया हायनि बागनि जों तिनि इको मो हायके हिमलाय मा दंगो दिनै बजागा आगरतलानि बस हाबा बाय सबान थानो थांलाय दं सिका मन्त्रि आं बासो आसो छायमा बं याफोन सिनि इको सिनि सि ब्राय याफना बागै फायलायतासा नोंका बोसोक बेतन मांखांखा नरक पुसौनाय नों बोसोक नाय जों 18,000 डिमान्ड खायो जों माना नांनाय सिन जसकाय पानसेया अ सरकार 18,000 तिदरे नरक न बाहाय मा दं बाहाय मा दं जों बर' रिना सिनांनाय सुनो जों आसो बाय पुसक माया जों माना नांगौ हायसे सिनि मान थानो जों माना नांगौ जों आसो जों 25 सबाय जों पुसौया जों सिनि बुसा बुतै दङ जों मात्र 25 सबाय बुइने कायसा रुमानि दामसि काया सिनि करम कायसा सिनि सार जों जेकुनु उंक मासे करम कंसानि दामसे 300-400 जोंका मात्र माससे 25 हंगा जों बाहायके सिनि बुसा बुतै रंना पारि तो खायमा नाय जों आसो बाय माया जों हायनि बागैनो जों दिनै इको जों जतन खाबाचा हाथानजा खायो जों जतन पारखाय याक तोरै जतन जों दिनै सिनि मान थानो साना बागै जों मा फायलाय जाओ माया हंका ताइबो आन्दोलन गोबां खायनाको माया हंका जों ताबो आन्दोलन कतर चरनासो हायनि बागैनो जों दिनै माया हंका सिनि मान थानो जों मानासि नांनाय हायसे खापावनि ताकक ताइबो खसं नर खाना खाना पत्री पथाय जागाने जारा स्कुलाव माइमुइ संनाय ब्रकनि बेतन बारनान बागै आगरतला हाय थाय जागाव फाइब्र आन्दोलन खायनानि नांखा तामनिका त्रिपुरा हास्तेव 10,323 जना आन्दोलन खायजेन खाय थै थांबानो ब्रनि डिमान्ड पुरन दंलियानो फियाबा जारा मिड डे मिल माइमुइ संनाय रक ब्रकनि बेतन बारनान बागै ब्र आन्दोलन खायमाने ब्रकनो बोसोक जराथै हापां गभर्नमेन्ट नायनो ना त्रिपुरानि गभर्नमेन्ट आसो बिग्रांखा ब्रकनि बेतन बुरा बाता बेतन मानाय रकनि सलायसे ब्रनि तैसायसे 500 टेका फेलायो तामनिका ब्रनो साख्रि आबला बातासि साख्रि खायने रकसे आसो बेतन कम हंका ब्रक अबनो पुसक जाग्याङैनो 10,000 11,000 नि सलायबो गोबां ब्रकनि जे तंमानि ब्रक आगरतला हायथाय जागाव आन्दोलन खायनान बागै फायलाय जाग नरक कमेन्ट खायसान्दि नरक बमाहाय मातं ताइबो अरनि बरक रक बाय आंकक सानान बागै चाइटक नाय বাড়তি বোনাস দিতে হবে মিড ডে মিল কর্মীদের পরিমাণে বেতন প্রদান করতে হবে মিড ডে মিল কর্মীদের নিয়মিত করতে হবে অনিয়মিত মিড ডে মিল কর্মীদের নিয়মিত করতে হবে করতে হবে 10 মাসের পরিবর্তে 12 মাসের পারিশ্রমিক বেতন প্রদান করতে হবে বাড়তি বোনাস দিতে হবে
কর্মীদের প্রতি মাসে বেতন প্রদান করতে হবে Nade o jaga daka sopang lai tongkha brok lai lainyan bagai lai mayang tongkha মিড ডে মিল কর্মীদের 18,000 বেতন দিতে হবে 10 মাসের পরিবর্তন 12 মাসের টাকা দিতে হবে 10 মাসে সচিয়েল মিডিয়া नि फाइने रखनो जिनि सार संगनो आं प्रथम सिगांनो आनि हामजाग मते खुलुमंगिया फरे सार संगनो खुलुमंगिया फरो कखाय मनो जों दीर्घदिन आसुक दिन प्राय अनेक बছর 20 বছরमै जों जिनि आन्दोलन जों खाइ दंमोन किन्तु जिनि आन्दोलननि कोनो फल माया कोनो जों आन्दोलन खाइबो जिनि कोनो रिजाल्ट माया आबुनि बागिनो जिनि सारा त्रिपुरा बेबिक 11,100 मिड डे मिल कर्मी रक मामुइ संनाय स्कुलनि मामुइ संनाय रक दिनै अबहायके बहगनि जालाबाय दुख कष्ट बाय मखलनि मुक्ति बाय खायै जों दिनै अजागा फाइ मुख्यमन्त्री थाने जों कक सानानि दिनै मुख्यमन्त्री बन शिक्षा मन्त्री बो और राज्यनि बन मुख्यमन्त्री बन शिक्षा मन्त्री आबुनि बागै सारा त्रिपुरानि स्कुल नाय तंनाय सारा त्रिपुरानि मामुइ संनाय नाय तंनाय बन चिनि बुफा बन चिनि आमा जों आबुनि बागै बिनि थाने आमानि थाने सानकांके बुरिजु ब्रगनि ककनु तंगो बुमानि थाने सानकांके मुंसाले दुध माचाव हिमा हाय जों आबुनि बागै सारा त्रिपुरानि मिड डे मिल कुकारौ दिनै मुख्यमन्त्री उनि शिक्षा मन्त्री आबुनि बागै जों बिनि थाने चिनि दाबिनो जों बिनि याफारो जों बिनि याकुं रम्बै जों बिनि याक रम्बै जों बिनि चिनि दाबिनो जों नाहानानै बागै जों दिनै प्रस्तुति खाय আসল মেইন দাবিলে তামা चिनि मेन दाबि इनका प्रथम सिगांनो तंगो चिन दाबि एक नम्बर दाबि तंगो चिनि मिड डे मिल वर्करकनो 18,000 टाका बेतन खाइ मारिनाय सेकेंड दाबि तंगो चिनि 12 मास सामुं खाइ टामगि 10 मास नि सामुं रांग्रि आबने बगे चिनि दाबि आबने लोगो तंगो तेके 3 नम्बर दाबि मास ब्रुमब्रु चिनि रां माने चिनि रां अकाउंट बैंक हाब्रि मारिनाय तेके 4 नम्बर दाबि तंगो जों 40 বছর मिड डे मिल वर्करक नि रांनो उनका बोनास मारिनाय आबुनि लागो तंगो चिनि मिड डे मिल करबिना स्कुलनि नरि मानगलाक जों गोबां माने तेके दाबि तंगो चिनि गोबां मा जों अमायका जों निउस नि ससियेल मिडिया नि जों खोनाका स्कुल गोबां माने 123 टा 125 टा 162 टा अमायकी स्कुल जे खाइ नरनानै जों जे निउस नि जों खोनामनि किन्तु आज स्कुलनि जे मावै संनाय रक स्कुल नरि दिखांके आरोनि स्कुलनि मामुइ संनाय बिनि भबिष्यत दङ बिनि बुसा दङ बिनि बुसुक दङ ब आब्रु अ सामुंख्लाय चामनि आज सामुं रांमाय आं थाखाय बिनि भबिष्यत बर' थांनाय आबुनि दाय सार जिनि शिक्षा मन्त्री उनि मुख्यमन्त्री दिनै जों बबे कक सानाय आबुनि दाबि जों पुरन खानाय बेगे जों फालायजाक आबुनि यागल दङ जिनि दाबि तेबो दाबि दङ जिनि मिड डे मिल वर्करकनो पीएफ चालक प्रेसिडेन्ट फान्ड चालक मा खायनाय जेफ्रो जिनि सामुं पाइ थाङो आब्रु चिनि 5 लाख टाका खाय जों रां मारिनाय जों जिनि दाबि दङ ताबुले नरक बोसोक पार माहिना बेतन माने दं ताबुक के जों चिनि मास जों मास तालब्रुमनो जों रांरि दङ मास 25 टाका खाय किन्तु मास 25 टाका पनि बुनि गोबांमा हाजार मास खायो चिनि मात्र दिनो मात्र 73 टाका अथवा 83 टाका चिनि रां खाय आबो बाय कुनो बाजाराव थांगै कुनो बैंक लोन नानानि बिया कुनो दुकानदार पनि दुकानदार माल दुकान बागिरि ना गसिया खरकसा बरं थानि रां साना थांगा आनि बोसाल मै दङ आनि इनका एडमिशन खानाय बागै जुदि रां सानाय थांगा के आबो बाय 50,000 टाका रां बाय जों केबो गसिया आबुनि बागैनो जों दिनै शिक्षा मन्त्री थानि ताइ मुख्यमन्त्री थानि चिनि दाबिनो जों पुरन खानाय याफना बागै चिनि हामजाकमा खरांबाय हामजाक मुंबाय जों दिनै बिदि याफना बागै चिनि मिड डे मिल वर्करक मकलनि मुक्ति यरै तिनो जगह गोबां सारा त्रिपुरानि चिनि मिड डे मिल वर्कर बुरैसि बुरा दिनै सारा त्रिपुरानि बरक तिनि अमाके कुथुमनाय टोटाल तंग चिनि सारा त्रिपुराव 11,130 जन चिनि वर्करक दङ अमहाय चबा खायमन दिन द पुइले ना आगेरक खायजा जों अबो हायकेनो चिनि चबा दीर्घदिन जों चबा खाय फायका जों ताबुक बचिनि चिनि दरमाय ताबुक बारियाक बसर खाय फायका जों प्राय 2002-2003 থেকে চিনি সামুং খাইলাই ফাইমানি ताबुक फदिनो चिनि दरमाय बारियाक प्राय रानिं चलै दङ प्राय 22-23 বছর आनि मुंक राज्य कमिटिनि कनभेनार बिर कुमार देब्रमा आं मखरकसा संनायनो নিয়মিত করতে হবে সিভিল কর্মীদের ছাঁটাই করা চলবে না সিভিল কর্মীদের ছাঁটাই করা চলবে না
মিড ডে মিল কর্মীদের পেনশন চালু করতে হবে ছাঁটাই করা চলবে না মিড ডে মিল কর্মীদের ছাঁটাই করা চলবে না মিড ডে মিল কর্মীদের প্রভিডেন্ট ফান্ড চালু করতে হবে মিড ডে মিল কর্মীদের ন্যূনতম বেতন 18,000 করতে হবে তামো খাইনা বাগে টিনা আগরতলা ফাই जों सिनि बेतन बारना बागै फायो बेतन बोसों मानताबो 2,500 बोसों खाइना मोनो 18,000 खालायना बागै 18,000 एंगा दिनै माया सावरा आन्दोलन चले दंनाय बियां कामिनो र रामनगरनि स्कुल का बर खाइनो रामनगर स्कुलनो बोसों बसर खाइका एक 2,000 नय हाबा निने बुबंका तमो मंगल खिदे बरमा নিয়মিত করতে হবে অনিয়মিত মিড ডে মিল কর্মীদের নিয়মিত করতে হবে মিড ডে মিল কর্মীদের ছাঁটাই করা চলবে না মিড ডে মিল কর্মীদের ছাঁটাই করা চলবে না ন্যূনতম বেতন 18,000 টাকা করতে হবে 10 মাসের পরিবর্তে 12 মাসের পারিশ্রমিক প্রদান করতে হবে एंगा खाबांनि ताखकटाय बखकसं आगरतला थाई जागा मिड डे मिल जरा चाकरी खाइनाय ब्रक मार्केट हाउस आगरतन ठीक अ जागाव ब्रनि डिमान्ड 10टा 11टा अमाहाय ब्रनि डिमान्ड तुयै ब्रनि बेतन कम न बेतन बारनानि 18,000 खाइनानि आबनि यागला गोबां पेन्सन टानसन पत्रिपट डिमान्ड दङ अबनो तैनो ब्रक अ जागा खरांथि सालायफै माने तैनो ब्रक खरांथि सालाय माने त्रिपुरानि सीएम नि डॉक्टर मानिक साहा निथानि बाहायनो ब्रक कयबलाय रिनाय ते पत्रिपट ब्रनि जे डिपार्टमेन्ट बाहायनो कयबलाय रिनाय ब्रकनि जे डिमान्ड ब्रनो पुरन खाइनानि बागै एंगा ब्र पौसि सबाय पुस हगिया किसापानो 18,000 जेखाफा माना नांनाय ब्रनि बेतन माहाय एंगा ब्रनि सारा त्रिपुराव ब्र हाय जरा चाकरि खाइनाय 11,000 नि स्लाइबो गोबां फियाबा तिनि अ जागा फाइ सकबायखे ब्रनि 3,000 नि स्लाइ टेक्सियासक गोबां ngano अमाहाय ब्र तिनि आगरतला लाहार हिमका ताबुक डिमान्ड बाय ब्रक ताबुक आन्दोलन खाइमा बाय तुमुं नंगि हांका बुसकाङो ब्रकनि ताइबो आन्दोलन कटर फाङै मानो अब हापां गभर्नमेन्ट बुसुजराति ब्रकनो नायनो अब थिनाङ नुगलायनाय ओंगा तिनिन बागै आसंनो जतन हामबाय जतन खुलुमका।